गिबि गिबियावनो निउस नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम आं बानजाय आफादनि जानानै बयनिसिम अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। नंगौ 77थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान हरिसिंगा गुदि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद बेजों लोगोसे जोंनि हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि थान्दै जखनथाइ आरो लोगोसे सान्तिपुर दालाय एबसुनि 30थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो खुंनो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे जथुम्माया मैयानिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै दिनै जोबथा आरो बेयावहाय जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जेरैहाय हांख्रायदों जेरैहाय मोननो लुबैदों रायजो राजाफोरा जोंखौ लोब लोब फैनानै गासैबो खामानिफोराव हाबाफारिफोराव जोंखौ बाहागो लादों आरो जोंखौ मदद खालामदों आरो बेनि थाखायनो जोङो बानजाय आफादनि जानानै बे समाव जोबोद गोजोननाय मोनदों। जों खोनानो मोनदों जे बिबानखौ गोदान सोलायबाय होननानै। नंगौ जोंनि सान्तिपुर इउनिट एबसुनि जि बिबानगिरिफोर दंमोन आगुनि बिथांमोनखौ सोलाय सोल' खालामनाय जाबाय माखासे समनि गेजेरजों आरो बिथांमोननि रोंगौथिफोरखौ लानानै सोलाय सोल' खालामनाय जादों आरो जोङो मिथिनो मोनदों एबा जों मिथिगौ जे दायो जि गोदानै बिबान होजानाय जे आफादगिरि नेहाथारि आफादगिरि महरै जेरै जोंसार बसुमतारी नेहाथारि महरै जेरै आलबानुस नार्जारी बिथांमोना खोब माने गोख्रों हारिनि खामानि मावग्रा जों बिनि सायावबो जोङो बे बनगुरुम सान्तिपुर बे हालामनि जानानै बिथांमोननि बिबान लानायनि सायाव जोबोद गोजोननाय दङ। रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायदों आरो जों गिबियावनो साबायखर बावनांगोन रायजो राजाखौ बे जथुम्मानि थाखाय जोंहा जिफोर हाबाफारि दंमोन आगुनिफ्रायनो जों खावलायनाय बायदि रायजो राजाफोरा जोंखौ हेफाजाब होबोदों आरो दिनैबो गोबां रायजो राजाफोरा जोंखौ मावनाय दांनाय गासैबो खामानिजों लोगोसे रांखान्थिनि बेलायाव जोंखौ मदद होदों आरो आं हामबाय होनांगोन एबा साबायखर बावनांगोन जोंनि EM MCLA डेपुटि चिफ आरो फोरोंगिरिफोर आरो जोंनि ओनसोलाव थानाय फिसा फिसा फालांगिफोर साफ्रोमबो एबा गासैबो जोंखौ रांनि मदद होनानै जोंखौ हेफाजाब खालामदों आरो रायजो राजाफोरबो खामानि मावनायजों लोगोसे एसे एनै फिसा फिसौ जों नागिरनाय बायदि खेन्दा होनानै जोंखौ हेफाजाब खालामदों आरो बेबायदिनो आं रायजो राजाफोरखौ आं खावलायदों बानजाय आफादनि जानानै जाहाथे जोंनि माहारियारि जि खामानिफोर जे जथुम्माफोर बेवहाय दिनैनि सानाव जेरैबायदि हेफाजाब होदों बेबायदिनो इयुननि हाबाफारिफोरावबो रायजो राजाफोरा जोंखौ हेफाजाब होगोन आरो मदद खालामगोन आं बेखौनो मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ आंनि फारसेथिंनिफ्राय खावलायनाय थाबाय। दिनै गा-70 बोसोरारि जोनोम सान आरो बे सानखौ लोब्बा लाखिनानै हरिसिंगा आन्चलिक कमिटि बे समाव आङो सिनायथि लानो थाखाय खावलायबावगोन जरा फख्रि प्राइमारि आरसुनि आफादगिरि लोगोसे बानगोनां प्रेम अराफा बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आरनायजोंहाय बरायना लानो थाखाय खावलायनाय थादों। बेवहाय हाबाफारि लादों बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायबावगोन जरा फख्रि प्राइमारि आरसुनि गाहाय नेहाथारि बानगोनां अनन्त राभा बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आरनायजों बरायना लानो थाखाय बिथांखौबो खावलायनाय थादों। बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायगोन जोंनि नैबे जि साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारिनि जे बानजाय आफादनि मासिगिरि मानगोनां पियुष दैमारि आदै बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आरनायजों बिथांखौबो बरायना लानो थाखाय खावलायदों। दिनैनि सानखालि जोनोम बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायबावो।